सान सिगां बिसमुरि हालामनि ब्रह्मपुर गामिनिफ्राय सासे एक्स एनडिएफबिआ हमजानो गोनां जाबाय दा नैबेबायदि थासारिया मानि थाखाय बे गाव गोरोन्थि मावबाथ' बे हयथ' एन्टि ससियेल एक्टिभिटिस इनभल्भ जानो गोनां ओरैनो हमनाय नङा हयथ' जिहेतु एग्रिमेन्टआव आर्मस होजोबनायनि बाथ्रा दं हयथ' महाबाबो आर्मस लाखोमाबायनोबा बे मा खारनाव हमजादों बेखौ जों मिथिया बेखायनो बे एन्टि ससियेल खामानिफोर एक्टिभिटिसआव इनभल्भ जादोंबाथ' हमजागोन एनडिएफबिनियानो जा सिभिलानो जा बेबायदि माबाफोर एक्टिभिटिस इनभल्भ जानो हागौ जों बेखौ क्लियार मिथियाखै बेनिखायनो हमजादोंबा निस्सय बिनि आन्दोआव माबाफोर थागोन नङाबा ओरैनोथ' हमजानाय नङा दिनै जों गोजोननाय मोनो जे 2020 मायथाइनि दिनैनि तारिखआवनो बिटिआर सुक्ति जादोंमोन बेवहाय बे एनडिएफबि आरो आबसु ज' जानानै भारत सरकार असम सरकार सुक्ति खालामदों आरो बे सुक्तिखौ भारत सरकारा एनडिएफबिखौ टारगेट खालामदों कारण आबसुनि जिथु आन्दलन बे गणतान्त्रिक बेयाव खोब दावराव दावसि बिदि जाया आयेन शृंखलानि भंग जाया किन्तु एनडिएफबि जेराव सशस्त्र संगठन हिसाबै बे संगठननि जि सोमावसारनाय बे गोबां बारहावाफोर गाज्रि जायो आरो बेनिखायनो एनडिएफबिजों सुक्ति खालामनो बोरै गोजोन थासारि लाबोनांगोन बेखौ मेइन टारगेट एनडिएफबिखौ टारगेट खालामनानै बे सुक्ति खालामनाय जादोंमोन सुक्तिया जाबाय सुक्ति जाखानाय जा बोसोरबा जाबाय आरो बे बोसोरबानि गेजेराव अन्तत सुक्ति जाखांनायनि उनावहाय जि गोदान सरकार दानो हाबाय बे सरकारनि नेतृत्व जिहेतु मानगति प्रमद बर' बिथाङा दङ आरो बिथांनि नेतृत्व जि सरकार बे सरकारा अन्तत नैबे बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो हाबाय जिहेतु सरकारनि थांखियानो बे ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायमोन मानोना प्राय 50 बोसोर सोमावसारनाय सोलिबाय थानायखाय बिटिआर ओनसोल बर'फोरनि ओनसोला जोबोद गोग्लैसोनानै दंमोन गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरजों गोरोबलायनो हायि बेबायदिबो मोनसे बारहावा जादोंमोन बेनिखायनो बोरैहाय गोजोन थासारि लाबोनो हागोन आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव बोरै खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोनो हागोन बे बाथ्राखौ नोजोर होनानै भारत सरकारा सुक्ति खालामदों आरो बे सुक्तिया साक्सेस जाबाय दिनै जोंहा गोजोन थासारि फैबाय आरो गोजोन थासारि फैनायखाय जों जौगानाय खामानिफोरखौ मावनो हानाय बेबायदि मोनसे परिबेख फैबाय आरो इतिमধ্যে जोंहा जौगानाय हाबाफारि जागायजेनबाय आरो बे स्पिडआव दावगालांबाय थासिगोन दा जोंहा सुक्तिनि जिफोर दफा सुक्तिनि जिफोर रादाय बे रादायफोरनिफ्राय 90% जाफुंजोब्बाय मात्र जोंहा मोननैसो जाफुंनाय जायाखै आरो बे निश्चय जाफुंगोन बे सिमा बांहोनाय जाबाय सिमा बांहोनाय जानाय लोगो लोगो बे कमप्लिट जायाखै अन्तत बेवहायबो जोंहा बाउन्डारिखिनिया जाबाय बुंनो थाङोब्ला थखय बाउन्डारि खिन्थु बाउन्डारिसिम हाबनाय माखासे गामिखौ जों डिक्लेयार खालामनो हानाय जायाखै मानोना फरेस्ट एलेका आरो बे गामिफोरनो जेतियालागै हानि कागज पत्र होनो हानाय जाया अब्लालागै बे हयथ' डिक्लेयार खालामनो एसे टाइम नांगोन खिन्थु बे इतिमধ্যে जोंहा प्रसेसा जागासिनो बे जों आसा खालामदों हयथ' नेक्स्ट काउन्सिल इलेक्सन सिगाङाव जों बेखिनिखौ कमप्लिट खालामनो हागोन बेनिफ्राय जोंहा एनडिएफबिनि केडारफोरनि थाखाय जिखिनि बेबस्थानि बाथ्रा लिरनाय जादोंमोन रादायाव बेबो जाफुंजोब्बाय जोंहा बै रिहेबिलिटेसननि बाथ्रा दंमोन एक्स केन्डिडेट एक्स एनडिएफबिफोरनो नैबे जिखिनि एनडिएफबिनि केसनि जिखिनि केस पेन्डिं जानाय लोगोसेनो जेलाव थानाय बिनि प्रसेसा दासिमाव माबायदि जिहेतु 5 बोसोराव आगान होबाय बिटिआर गोजोन गोरोबथिया केस बायदिसिना जोबनायाथ' एसेबां थाब जोबा जायफोर केस प्राय 200 सामथिं बे उइथड्र जाबाय आरो दाबो 400 केस बाखि दंबावो बेनिफ्राय जोंहा एनडिएफबिनि जे रिहेबिलिटेसन बियो मात्र 678ल' बाखि दंसै बेनिफ्राय जि एक्सग्रेसिया मार्टेसफोर होनो गोनां बेयाव बिसोर जोंहा दासिमहालागै 400सोल' होनाय जादों आरो गोबां दंबावो बेखौ होबाय थागोन बे होनायनि प्रसेसा जागासिनो दं बे केसआव बे सिबिआइ केसनि जायफोर कनभिक्टेड बेफोरखौ एग्रिमेन्टजों जायफोर कनभिक्टेड केस बेफोरखौ एग्रिमेन्टजों माबानाय जाया बेनिखायनो बेखौ कर्टनि हेफाजाबजोंनो बिथांमोनखौ जों उइथड्र खालामनाय उइथड्र खालामनायाथ' पसिबल ना बेखौ जों कर्टनि गेजेरजों बोरैहाय सिगांनि कनभिक्सन जानाय माबायदि बेखौ रिभिउ खालामनो थाखाय आपिल खालामनाय जादों आरो माखासेखौ जों बेलायाव दिखांनो थाखाय नाजानाय जादों बेनिफ्राय जिफोर एनआइए केसआव हाबनानै दं बिथांमोननि गोबाङानो ट्रायल आन्डार ट्रायल जाबाय थादों आरो सानैसो कनभिक्टेड जानायबो दं दा बे एनआइए केसखौ जों स्टेटआव लाबोनायनि मोनसे प्रसेस लादों आरो स्टेटआव लाबोयोबा जेनेरेल जिबायदि केस जेरै सिआरपिसि बा आइपिसिनि गेजेरजों ट्रायल बेखौ बिसार खालामनाय जागोन बेनिखायनो अब्ला इजि जाहैगोन बेखिनि प्रसेस खालामगासिनो दं बेनिफ्राय कनभिक्टेड केसफोर रन्जन दैमारि आरो बिथांजों थाबोनाय माखासे जिफोर केस दं बे केसफोरखौ जों
किसुमानखौ बेलाव आरो किसुमानखौ रिभिउ खालामफिननो थाखाय केसखौ रिभिउ खालामफिननो थाखाय एपिल खालामनाय जादों आरो थांनाय बोसोराव बेल माबाया पिटिसना रिजेक्ट जाबाय आरो जों बेखौ नाजाबाय थादों आरो इटिमेटलि बिटिआर सरकारनिफ्राय बेनि थाखाय जों जिखिनि खरस नांगौ कर्टआव बे गासैबो खरसखौ बिटिआर सरकारनिफ्राय बहन खालामनाय जादों आरो बे कर्टनि जुगिदि खामानि मावनायफ्रा एसे मा नाङो एसे गोबाव जायो आरो बेनिखाय सम नांगोन बेखिनिखौ जों नाजानायखौ गाराखै जों बेखौ मावबाय थादों सार मोनसे खोथा बिटिआर गोजोन गोरोबथायाव मोनसे लिरनाय जादों बिटिआर गोजोन गोरोबथानो लोगोसे 1500 कोटि रां हरनायनि जिखिनि मिरु सरकार हरनायनि मोनसे बाथ्रा दङ बियो थारैनो फैमारदों ना फैमाराखै दासिमाव दा बे बुस्थुआ जोंनिफ्राय जिखिनि दा इन्सटिटिउसन बायदिसिनानि बाथ्रा दं बेखिनिखौ मावफुंबा बे 1500 कोटिया बेखिनियाव इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन जा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि बाथ्रा दं एनआइटि स्थापन खालामनायनि बाथ्रा दं केन्सार हस्पिटाल बानायनायनि बाथ्रा दं बेनिफ्राय एम्सनि इकुइभेलेन्ट मेडिकेल कलेज बानायनायनि बाथ्रा दं बेनिफ्राय गोबां जायगाफ्राव पलिटेकनिक इन्सटिटिउसन बानायनायनि बाथ्रा दं आरो बेनिफ्राय जा नेसनेल स्टेडियाम बेबायदि बानायनायनि बाथ्रा दं बे गासैबो खामानिफ्राव बे 1500 crore माखौ होनाय जागोन बेनिफ्राय जा रेलवे कोच रेलवे फेक्ट्रि बिदि रेलवे कोच फेक्ट्रि बायदि बानायनाय बाथ्रा बे प्रसेसा गासैबो जागासिनो दं बे जोंहा लेन्ड एलटमेन्टनि खामानि एसे लेट जानायखाय बे लेट जादों आरो बे एसे टाइम नांगोन जिहेतु बे जोंनि गेजेराव फ्राय लार्ज एरियानि बे हा मोननो एसे गोब्राब आरो जिखिनि हा दं बेफोर गासैबो भिजिआर थादों बांसिन बेनिखायनो बेफोरखौ डिरिजार्भ खालामनानै एलटमेन्ट होनाय एसे प्रब्लेम जादों बेनिखायनो जों बेखिनिखौ मावदों आरो एसे टाइम नांगोन बेनिखायनो जों आसा खालामदों बे 1500 crore बेखिनि इमप्लिमेन्ट जानानै आरो जिखिनि एक्सारसाइज बे हयथ' अन्यान्य डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसबो बाहायनाय जागोन